Bari, doi, bari, doi, bari, doi. आइजोफोरनि दुरुं बोनायनि फाइनाल ओरैबायदि बोबाय चेम्पियन चेम्पियन Sans moनफिनबाय समान-समानथार इजिलि देरहामारबाय सेनं नारेंगुरिया देरहामारबाय सेकेन्ड राउन्डआव थांनो हाबाय एबारसो जालायसिगोन सेकेन्ड राउन्डआवहाय बोलो हो गैला बिराद आरामै देरहाबाय माथो आरामैनो देरहाबाय बोलो गोरा दंथारो wah आरामै बोखाबायलै बाबरे बा मा गामि होनदोंमोनलाय नोंसिना सेनं सनापुर बोलो गोराथार माथो देरहासिगोन ना नोंसिनो चेम्पियन प्राइजखौ बिसोरनो लांसिगोन बायदि मोनबाय आं नोंसिना मा टीम मोनलाय अबायपुर वाव मोननैबो टीमा गोगोमथार माथो बोलो वाव हानसे बोथार बावला एसेल'सो इयो हाबाय बिसोर मेंबाय गैला बोथार हाबाय वाव बोलोदार बोथार वाव बोथार बिसोर मेंबाय गैला हाबाय दा हगार हाबाय वाव बोथार वाव गोगोम गोरा बोथार हगार नाङा बोलो हो गैला हगारा बिसोर नै बोदो वाव बोथार वाव बोथार गैतला वाव जेननाङा ओइ बाप रे बाप खतरनाक टीम है खतरनाक दोनों टीम बाप रे बाप जैसे कि तैसे जीत गया रे वाव मानना पड़ गया वाव मजा आ गया देख के मजा आ गया आइजोफोरनि दुरुं बोनायनि फाइनाल ओरैबायदि बोबाय चेम्पियनखौ देखायनोसै एसे वाह चेम्पियन जोब्बाय दा देरहामारबाय मा नाममोनलाय नारेंगुरि थांनाय बोसोरावबो देरहादोंमोन नामा बाबरे बा मैसो जायोना आरो मा जाबावो
आरो मा मावबावो मा खामानि मावो बन बोसिनो वाव ट्रेक्टरखौ बोखांबावो बनबो सिनो नामा बोलो गोराथार चेम्पियन थांनाय बोसोरावबो चेम्पियन जादोंमोननो देग्लायनि बैसागुआवबो चेम्पियन जाबावबाय नारेंगुरि एबार दंबावो नामा नोंसिना बोबावनांगौ नामा बोबावनांगौ दंबावो गैला जोब्बायना सेकेन्ड प्राइज मोनबाय थांनाय बोसोरावलाय मा प्राइज मोनामोन फैखायाखै देग्लाय गेलेजेनबायबो प्राइजबो मोनबाय बरिया अब्लाथ' फैगोन बोसोराव साबसिन जाबावगोन
बोरी दै दै एकदम बोरी दै बोरी दै बोरी बोरी Uniform green green. Beri, beri, dei, beri, dei, beri, beri. Sebenarnya derhabai nama. Sebenarnya derhabai. Sebenarnya derhabai. Nah, sebenarnya sendiri. Hah? Bizbazi asa derhadan. Wow. Moजां गेलेदों bizbazi bizbenang. First and second. ओरैबायदि समायना जायगायाबो मा गामिनि अबायपुरनि ओमफ्राय दुरुं बोनायाव देरहादोंमोन नामा नोंसिना सेकेन्ड प्राइज मोनदों नामा समायना एसेयावनो जोब्बाय दिनैनि बे दुरुं बोलायनाय कम्पिटिसन दै बोरि थिंख्लि बुख्रुबनाय मोनफ्रोमखौबो देखायनो हायासै मानो होनब्ला भिडिअआ बिराद गोलाव जागोन ना बेनि थाखायनो एन्जय जादों इन्टारेस्ट जादों दै बोरिया